खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ हिमाचलनि चम्बायाव ल'वार र'डआव बासआ गोग्लैना सा-8 सुबुंनि जिउ खहा, गोबां दावबायारिफोरा जोखोम। मैया फुंनि 7:15 रिंगासोआव हिमाचल प्रदेशनि चाम्बा जिल्लायाव गंसे प्राइभेट बासआ गाहायाव गोग्लैनानै खमैबो सा-8 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा-10 सुबुंफोरा जोखोम जायो। बैरागर तिस्सा लामायाव थानाय स'लन्स म'र खाथियाव बे बासआ बैरागरनिफ्राय चम्बासिम थांनाय समावनो जाब्रबथाय जायो। गोजान चुरा हायेननि गेजेरजों 27 किल'मिटार गोलाव हाजोआरि लामाया गावनि गुसेब गोसारनाय आरो थोंगोर ड्रप-अफनि थाखाय मिथिजायो आरो गोजौ जौथायनि चार्च पासनि थाखाय मोनसे गोनांथार लामा महरै खामानि मावो। खौरां मोन्नाय बादिब्ला जेब्ला बे जाब्रबथाया जायो अब्ला बासआव सा 20 निफ्राय 25 सो दावबायारिफोरा थांगासिनो दंमोन। नेशनेल डिजास्टार रेसपन्स फर्स (एनडीआरएफ)नि हानजा, पुलिस, हमगार्ड आरो अर खोमोरग्रा सिबिथायनि हानजाखौ लानानै थाबैनो रैखाथि हाबाफारि जागायनाय जायो। जोखोम जानाय गासै सा-10 दावबायारिफोरखौ देहा फाहामसालियाव लांनाय जायो। खौरां मोन्नाय बादिब्ला सा-6 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो आरो बिथांमोनखौ आरोबाव फाहामथायनि थाखाय चम्बानि पन्डित जवाहरलाल नेहरू सरकारि मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। चम्बानि पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट बिजय सकलानी बिथाङा बुङो दि जाब्रबथायनि जाहोनखौ दासिमबो रोखा खालामनो हायाखै आरो पुलिसआ जाब्रबथायनि जाहोनखौ नायबिजिरगोन। नैथि खौराङाव दङ डिफेन्स इनफरमेशन लिक खालामनायनि दायाव आइएएफनि विं कामान्डारखौ हमदों। दिल्ली पुलिसआ इन्डियान एयार फर्स (आइएएफ)नि सासे विं कामान्डारखौ रैखाथि फोरमान बिलाइ आरो सेन्सिटिभ खारिथि शेयार खालामनायनि दायाव खायो। अजद होनाय बादिब्ला बे मावख'गिरिया पाकिस्ताननि इन्टेलिजेन्स मावथिजों सालायजानाय ससियेल मिडिया हानि ट्रेपनि बोलि जादोंमोन। नायबिजिरगिरिफोरा सन्देह गोनां सुबुंखौ अफिसियेल सिक्रेट्स एक्टनि सिङाव केस खालामदोंमोन आरो बिजिरसालिया बिखौ जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरो। मावख'गिरिया सासे लोगोनि मबाइल फनाव डाटा खावग्रा सफ्टवेयार इनस्टल खालामनायनि अजद दं। रैखाथि एजेन्सिफोरा फोथायदों दि बियो लोगोनि डिभाइसखौ सामलायनो नाजादोंमोन। बे जाथाया 1 बोसोर सिगां अलवाराव जानाय बेबादिनो संगालि जाथायनि उनाव जादों। राजस्थान पुलिसआ अपारेशन सिन्दुरनि सिङाव कन्टेनमेन्ट ओनसोलाव मोनसे नायदिंनाय अपारेशननि समाव मंगत सिंहखौ खायो। मंगत सिंहआ ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों पाकिस्ताननि हेन्डलारफोरजों 2 बोसोरसिम सोमोन्दो दंमोन होनना अजद होनाय जादों। ईशा शर्मानि नंखाय मुं बाहायनानै सासे आइजो सामलायगिरिया बिथांखौ हानि ट्रेप खालामदोंमोन आरो मददनि बदलै रां होनायनि खोथा होदोंमोन। थामथि खौराङाव दङ बाथरुमाव मोननो हादों बेंगलुरु आइजोनि कंकाल। पुलिसआ सन्देह खालामदों दि बियो बोसोरसे सिगां थैदोंमोन। बेंगलुरु पुलिसआ हवानुर लेआउटआव थानाय सासे 50 बोसोर बैसोनि आइजोनि न'नि बाथरुमनि सिङाव गोथै सह'खौ मोनो। मावख'गिरिफोरा सन्देह खालामदों दि दक्षिणी मुंनि आइजोआ 1.25 बोसोर सिगां रुंसारि जादोंमोन। बे संदाननाया 2026 मायथाइनि 7 आगस्ट खालि बागलागुन्टे पुलिस थानानि सिङाव जादों। न'नि मोखांनि दरजाखौ खेवनाय नुनानै जायगानि सुबुंफोरा हरनि 8 रिंगासोआव इमारजेन्सि नम्बर 112 आव फन खालामदोंमोन। पुलिस अफिसारफोरा न'आव नायबिजिरो आरो बाथरुमनि सिङाव कंकालखौ मोनो। नसुंसेनि सुबुंफोरा फोथायो दि खावनाय जाथाया जादों, नाथाय नागिरनायाव मिथिनो मोनो दि बे थागिरिया गोबां दाननिफ्रायनो थैनानै दंमोन। 10 बोसोरसो सिगां फिसाय उमेशआ रुंसारि जानायनि उनाव दक्षायनीआ गोबां बोसोरसिम हारसिंनो थादोंमोन। थैनायनि सिगां बियो 2 बोसोरसो गावनि बाय-बाहागिफोरजों सोमोन्दो लाखियाखैमोन। बिथांनि फंबाय महेश बसप्पाया नायबिजिरगिरिफोरनो फोरमायदों दि 2005 मायथाइयाव फिसाज्ला रुंसारि जानायनि उनाव बिथाङा गोसोआरि सावस्रिनि जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। बेंगलुरु आरो शिवमोगानि डक्टरफोरा बिखौ सिजफ्रेनिया बेरामाव डायग्नोसिस खालामदोंमोन आरो बियो 4 दान रिहेबआव थादोंमोन। महेशआ गावनि बिनानावनि गोथै सह'खौ सिनायो आरो मावख'गिरिफोरनो बुङो दि बिथाङा जेबो गाज्रि खामानि मावनायनि सन्देह गैया।
मावख'गिरिफोरा भारतीय नागरिक सुरक्षा संहितानि 194 दफानि सिङाव मिथिंगायारि थैनायनि रिपर्टखौ रेजिस्टार खालामो। पुलिसआ बे गोथै देहानि कंकालखौ नायनो थाखाय फरेनसिक साइन्स लेबरेटरियाव दैथायहरो। फरेनसिक एक्सपार्टफोरा बिथांनि थैनायनि थार जाहोन आरो समखौ मिथिनो थाखाय आनजाद नायगोन। ब्रैथि खौरांआव दङ आसामनि रांखान्थियारि मन्थ्रिया सनाय रुपाइ वाइल्ड लाइफ सेंक्सुरियाव गोदान कालामाटी वाइल्ड लाइफ रेन्ज मावख'खौ बेखेवबाय। आसामनि रांखान्थियारि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया 7 आगस्तनि बेलासियाव सनितपुरनि सनाय रुपाइ वाइल्ड लाइफ सेंक्सुरियाव गोदानै लुनाय कालामाटी वाइल्ड लाइफ रेन्ज मावख'खौ बेखेवदों। गोदान मावख'आ फोथार थाखोनि हाग्रा खुंथायखौ गोख्रों खालामगोन आरो सेंक्सुरियाव बांसिन गोहोम गोनां हाग्रानि जिब-जुनार संरैखाथि आरो सामलायनायाव हेफाजाब होगोन होनना मिजिंथिनाय जादों। सनाय रुपाइ वाइल्ड लाइफ सेंक्सुरिया आसामनि मोनसे गोनांथार जिब रोखोमथायनि हटस्पट आरो बेयो रायजोनि दाव व्हाइट विंग उड डाकनि न'। बाथि खौरांआव दङ आसामनि तेजपुराव आलफा आइजों सोमोन्दो थानाय सुबुंखौ खानाय जादों। पिस्तल आरो गोथां बारुद मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला होबथाजानाय आलफा इन्डिपेन्डेन्टनि सासे सन्देहगोनां सुबुंखौ सनितपुर जिल्लानि तेजपुराव हमनो हायो। दायनिगिरि भावेश कलिता मुंनि सुबुंखौ मिलनपुरनि काचार जायगानिफ्राय हमनाय जादों। पुलिसआ अपारेशननि समाव बिथांनि न'निफ्राय गंसे 22 केलिबर पिस्तल आरो 8 गोथां राउन्ड बोखांनो हायो। कलिताखौ सिगाङाव आलफा मुंनि मोनसे रां जाख्ल'नायनि केसजों लोब्बा खालामनानै खानाय जादोंमोन। होबथाजानाय हान्जाजों बिथांनि अजद होनाय सोमोन्दो आरो मा थांखिनि थाखाय हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ दोननाय जादोंमोन बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौरांआव दङ रुक्मिणीगाव हिट एन्ड रान केसआव 18 बोसोर बैसोनि लाइमोना गोब्राबै जोखोम। शुक्रबारखालि रुक्मिणीगाव ओनसोलाव गोख्रैथिजों खारबोनाय गंसे ट्राकआ स्कुटियाव सौग्रावनानै जाथायथिलिनिफ्राय खारखोमानायाव सासे 18 बोसोर बैसोनि लाइमोना गोब्राबै जोखोम जायो। बे जाब्रबथाया रुक्मिणीगाव फ्लाइअभारनि गाहायाव जायो जेब्ला ट्राकआ साखा खबनैजों सौग्रावनानै सालायगिरिखौ लामायाव गारहरो होनना मिथिनो मोननाय जादों। जिउ खोमानांनाय सुबुंखौ 18 बोसोर बैसोनि हरजित बरा होननानै सिनायथिनाय जादों। नुगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला ट्राकआ जोबोद गोख्रैथिजों थांगासिनो दंमोन जेब्ला बियो स्कुटिखौ सौग्रावो। बे गोहोमाव बराया लामायाव गोब्राबै जोखोम जायो। बै ओनसोलनि सुबुंफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो थाबैनो हेफाजाब होयो। जोखोम जानाय सेंग्राखौ उनाव फाहामथाय होनो थाखाय डाउनटाउन हस्पिटालाव लांनाय जायो। बिथांनि दानि हालोदखौ मावख'आरि महरै फोसावनाय जायाखै। नुगिरिफोरा बुंबावदों दि सौग्रावनाय लोगो लोगो ट्राक सालायगिरिया जाथायथिलिनिफ्राय खारलाङो आरो जोखोम जानाय सालायगिरिखौ हेफाजाब होआजासे उनाव गारनानै थाङो। बे जाथायखौ सन्देह गोनां हिट एन्ड रान केस होननानै मिथिनाय जादों। जाब्रबथायनि खौरां मोननायनि उनाव दिसपुर पुलिस थानानि पुलिस हान्जाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला ट्राकखौ सिनायथिनानै ट्रेस खालामनो आरो सालायगिरिखौ हमनो थाखाय नाजागासिनो दं। 7थि खौरांआव दङ गाजियाबादनि गंनै देहा फाहामसालिया 4 बोसोर बैसोनि जिनाहारि खालामजानाय गथ'खौ फाहामथाय होनो नेवसिनायनि थाखाय 12 लाख रां जरिमाना होनांगोन। एससीआ नेवसिनायखौ सोंखारिदों। जौसिन बिजिरसालिया गाजियाबादनि गंनै सोरखारि नङै देहा फाहामसालिफोरखौ 4 बोसोर बैसोनि जिनाहारि खालामजानाय सासे गथ'नि नखरनो 12 लाख रां होनो बिथोन होदों। देहा फाहामसालिफोरा इमारजेन्सि फाहामथाय होनो नेवसिनायनि उनाव बे गथ'आ जिउ गोमायो। गाहाय बिजिरगिरि सूर्यकान्त, बिजिरगिरि जयमाल्य बागची आरो बिजिरगिरि भि महानि बेन्चआ सेन्ट जोसेफ देहा फाहामसालिखौ 10 लाख रां होनो बिथोन होयो। बिथांमोनहा खाजान सिंह मनवी हेल्थ केयारखौ 4 सप्तानि गेजेराव 2 लाख रां होनो बिथोन होयो। बे जाथाया 16 मार्चखालि जादों जेब्ला नसुंसेनि सासे सुबुङा सिख्लाखौ फोस्लायनानै गोजानाव लांदोंमोन आरो गाग्लोबदोंमोन। बिथांनि नखरनि सुबुंफोरा बिथांखौ बेसुध नुदोंमोन आरो बिखौ प्राइभेट क्लिनिकफोराव लानानै थांदोंमोन जाय थाबैनो जोथोन लानो हायाखै। उनाव बोलि जानांनाय हिन्जावसाखौ सोरखारि फाहामसालियाव लांनाय जायो जेराव डक्टरफोरा बिखौ थैबाय होननानै फोसावो। स्पेशेल इनभेस्टिगेशन टीमनि रिपर्टआ रोखा खालामो दि गथ'आ 5 घन्टासो थांनानै दंमोन आरो मेडिकेल गोबाव जानायनि जाहोनाव बियो जिउ गोमायो। नायबिजिरनायाव गोबाव जानायनि थाखाय जायगानि पुलिसखौबो सोंखारिदों।
मावख'गिरिफोरा एफआइआरखौ 30 घन्टासो गोबाव खालामदोंमोन। बिफानि बिबुंथिखौ मोजाङै रेबगान्थि खालामनो हायाखैमोन आरो गिबियाव आथोनारि गाग्लोबनायनि एंगेलखौ नेवसिदोंमोन। जौसिन बिजिरसालिया देहा फाहामसालि आरो पुलिसनि थाखाय गोदान नेमखान्थि थियारि खालामनो बिथांखि लादों। बिजिरगिरिफोरा गोख्रोङै जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो फाहामथाय होनांगौ होनना बुङो, जाहाथे आरोबाव जिउ खहा जानायनिफ्राय बारग'नो हायो। 8थि खौरांआव दङ मरिगावआव एलपिजि बाहायगिरिफोरखौ 16 आगस्तनि सिगां आधार बिथायारि इ-केवाइसिखौ फोजोबनो खावलायदों। आसामनि मरिगाव जिल्लानि एलपिजि एजेन्सिफोरा नखरारि एलपिजि बाहायगिरिफोरखौ 16 आगस्तनि गेजेराव आधारनि सायाव बिथा खालामनानै इ-केवाइसि फारिखान्थिखौ फोजोबनो खावलायदों। बे समसिमाखौ जाफुंहोनो हायाब्ला साबसिडिनि मुलाम्फाखौ खहा जानो हागौ आरो एलपिजि सिलिन्डारनि थाखाय बेसेन बांनो हागौ होननानै सांग्रांथि होदों। बृहस्पतिबाराव मरिगाव जार्नालिस्ट एस'सिएशननि अडिट'रियामाव गेस एजेन्सिफोरा खुंजानाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे एडभाइजारखौ फोसावनाय जायो। एजेन्सिफोरनि बादिब्ला जाय बायग्राफोरा 16 आगस्तनि गेजेराव इ-केवाइसि खान्थिखौ फोजोबनो हाया, बिसोर एलपिजि साबसिडिखौ खोमाना लानो हागौ आरो सिलिन्डार बायनाय समाव उफ्रा रां होनो गोनां जानो हागौ। माखासे मामलायाव बायग्राफोरा एलपिजि सिलिन्डारनि थाखाय गोबां रां होनो हागौ। एजेन्सिफोरा मरिगाव जिल्लानि बाहायगिरिफोरखौ खावलायहरदों दि बिथांमोनहा थाबैनो गावबा गावनि एलपिजि बितरकफोरखौ सोमोन्दो लाखिनांगौ आरो थि सम सिमानि सिगां आधारनि सायाव बिथा खालामनाय इ-केवाइसि हाबाफारिखौ फोजोबनांगौ। बाहायगिरिफोरखौ बेखौबो बोसोन होनाय जादों दि इयुननि एलपिजि बुकिं आरो बायनायाव असुबिदानिफ्राय बारग'नो थाखाय गावनि आधारनि फोरमायथिफोरखौ मोजाङै फोनांजाबनाय आरो फोरमान खालामनाय जादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।